खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन्स स्टुडिअ रादाबखौ फरायदों सानजारि नगरनिफ्राय आं आमिना सयगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय सरकारजों सावरायना आल्फानि गोदान राजखान्थि हान्जा दानो हमदों पेट्रल डिजेलनि बेसेना खमायदों इन्डोनेसियानि प्रेसिडेन्ट काप बक्सिं टुर्नामेन्टआव मेरि कम आरो जमुना बर' देरहासार जानो हादों भारतनि गाहाय मन्त्रिया कारगिल जुद्ध बिजय फालिथायाव नुजाथिफैदों सानथामनि वान डे क्रिकेट गेलेनायाव नैथि श्रीलंकानि देरहानाय दानिया फैदो आबुं रादाबाव आसामाव साननैसोनि उनावनो गोदान मोनसे राजखान्थि सोमजिनो हागौ दानि आसामाव थानाय सरकारजों गनायजानाय आल्फाया गावसोरनि जुदा आरोबाव राजखान्थि हान्जा दानायनि खोथा फोरमायदों खोनानो मोन्दों दि दानि आफादगिरि अनुप सेठीआ आरोबाव जुदा राजखान्थि हान्जा दायाब्ला गावसोरनि जिउ गोमानाय आरो दानि आल्फाफोरा मान मोननाय नंला होनना फोरमायदों रबिबाराव गंफ्रोमबो पेट्रल पाम्पआव 72.73 राङाव लिटारसे पेट्रल आरो 66.65 राङाव लिटारसे डिजेल मोननाय जादों खोनानो मोन्दों दि बावैसोनि सिगां पेट्रलनि बेसेना 73.14 मोन आरो डिजेलनिया 66.93 रांमोन बेखौ नोजोर होयोब्ला पेट्रला 41 पैसा आरो डिजेला 28 पैसा खमायदों भारत हादरनि बक्सिं चेम्पियन एमसी मेरि कम आरो जमुना बर'आ थांनाय इन्डोनेसिया प्रेसिडेन्ट काप बक्सिं टुर्नामेन्ट गेलेना सना मेडेल मोननो हादों एमसी मेरि कमआ 36 बोसोर बैसोनि जानो गोनां अलिम्पिकआव गेलेनो जायगा मोनगोन होनना थिरांथा जाबाय बिथाङा भारतनि हादरारि सं मेथाइ रोजाबना बुंदों दि बे मेडेला आंनि नङा गासै भारत हादरनि मेडेल लोगोसे फैबाय थानाय गेलेनायाव थुलुंगा मोनबाय थाथों होनना फोरमायदों बर'नि नायल' जायल' बक्सिं गेलेग्रा जमुना बर'आ बर' हारिनि बुहुमावनो गोग्गानाय लाबोदों मैया हराव कलम्बोआव जानाय बांलादेश आरो श्रीलंकाजों गेलेनायाव श्रीलंकाया देरहासार जायो बांलादेशआ गासै 50 अभाराव 8 उइकेट जाना 238 रान खालामो नाथाय श्रीलंकाया 3 उइकेट जाना गासै 242 रान खालामना देरहासार जानो हायो बे गेलेनायाव बांलादेशनि रहिमा नट आउट जाना बयनिख्रुइबो बांसिन 98 रान खालामो एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों